हेल' लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा फाइनालि आसाम पुलिस ABUB नोंथांमोना गोबां मिथिखाबाय। दा बेनो जाबाय नोंथांमोना गोदानै एप्लाइ खालामफिननो हासिगोन गासैबो जाय नोंथांमोना AB एबा UB आव थ' नोंथांमोना पास जाना दंखायो नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन। दा अनलि HSLC आरो HS पास जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोरा HS पास नोंथांमोना मोननैबो पस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन। गोबां कमेन्ट्स खालामनो हागोन ना हाया नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनो हागोन डाबल पस्टआव। दा अनलि सिंगल पस्टआव एप्लाइ खालामनांगौ होनना लिरनाय गैया। डेट मिन्स नोंथांमोना एप्लाइखौ बयबो खालामनो हागोन जायफोरा HS पास। दा बेनिफ्राय लोगोफोर जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लानो हागोन। मानोना लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना जेब्लायबो आपडेट मोनो। बेनो जाबाय आसाम पुलिस इन्डियान आर्मि SCC। थ' बेनिफ्राय जों नायनोसै बेयाव भेकेन्सिया बेसेबां दङ आरो मा दङ। बेनो जाबाय ABUB। दा नोंथांमोना मिथिखायो जायफ्रा HSLC पास AB आव खालामनो हागोन आरो जायफ्रा HS नोंथांमोना UB आव खालामनो हागोन आरो नोंथांमोना डाबलबो खालामनो हागोन। बेनो जाबाय HS पासफोरा। थ' बेनिफ्राय सेलेरिया गासैबो सेम नोंथांमोना स्क्रिनाव नायना लादो आरो एप्लाइआ स्टार्ट जागोन 10 डिसेम्बर जानाय लोगो लोगो लास्ट डेटआ जानुवारि 9 मोननैबो पस्टना। दा नोंथांमोना मिथिखागौ पस्टआ जाबाय ABUB। बेनि गेजेराव जोंनि STफ्रा 10% रिजार्भ दङ। थ' नोंथांमोना बेखौ मिथिखाबाय। दानिया जों माखासे प्रसेसखौ नायनोसै माखासे गोदान बेयाव फैदों। थ' नोंथांमोना सिनाफ मोनदों बेखौ जों मा खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ गासैखौबो नायलांजोब अब्लानो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोनगोन आरो लोगोसे हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो। दानिया भेकेन्सिखौ नोंथांमोना नायना लादो PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै। सेलेक्सनाबो गाव गावनि डिस्ट्रिक्टआव जायो। बे जाबाय गाव गावनि डिस्ट्रिक्टनि सायाव नोंथांमोना बेसेबां क्वालिफाइड जागोन बिनि सायाव काट अफ ओंखारगोन। दा नोंथांमोना बेखौ PDF फाइलखौ डाउनलड खालामना लादो। बेनिफ्राय ABUB आव बेसेबां भेकेन्सि दङ नोंथांमोना बेखौ फारि फारि गासैबो नायना लाजोबबानो जाबाय। दा लोगोफोर जों बैसोखौ नायनोसै। दा बैसोआ मिनिमाम 18 इयार्स एबा गाहायसिना 28 बोसोर आरो गोजौसिना जाबाय 30 इयार्स जोंनि STफ्रा। दा बैसागु ओरैबायदि सानगोन होनना बुंदों बेयाव बेनो जाबाय 1 जुलाइ 2021खौ लानानै दासिम नोंनि बैसोआ 18 निफ्राय 30 इयार्सनि गेजेराव दङब्ला नोङो एप्लाइ खालामनो हागोन। दा लोगोफोर नोंथांमोना बेयाव आफ्टार आरो बिफर नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों बेखौ नायनानै नोंथांमोना बैसोखौ मिलायबानो जाबाय। अब्ला 18 निफ्राय 30 इयार्सनि दङब्ला नोङो एप्लाइखौ खालामनो हागोन आसाम पुलिस मोननैबो पस्टआव। दानिया हाइटआ जाबाय हौवाफोरा 160.02 सेन्टिमिटार आरो हिन्जावफोरा जाबाय 152.40 सेन्टिमिटार आरो चेस्टआ 80 सेन्टिमिटार जानांगोन हौवाफोरा STPब्लाबो आरो एक्सपेन्ड खालामबा 85 जाहैनांगौ। दा बेनिफ्राय फट'आ लेटेस्ट जानांगोन 2021 जुलाइनि उनावहाय खेबनाय जानांगौ होनना बुंदों आरो फट'आ नोंथांमोननि बेकग्राउन्डआहाय गुफुर कालार जानांगोन अब्लासो एक्सेप्ट जागोन। थ' नोंथांमोना ब्लु होनाङा। दा होयोब्ला नोंथांमोना रिजेक्ट जागोन। बेखायनो नोंथांमोना बेकग्राउन्डखौहाय गुफुर कालार होबानो जाबाय। थ' बे क्लियार जाबाय। दानिया जोंहा थांसै गुबुन प्रसेसआव। दा फट' आरो सिगनेचारनि साइजखौ नोंथांमोना गोरोबहोनानै आपल'ड खालामबानो जाबाय जाहाथे मिस्टेक जायै बायदि। दा बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना डाइमेनसन्स एबा नोंथांमोना पिक्सेलखौ नायनानै एप्लाइ खालाम। दा एप्लाइ खालामनायाव डकुमेन्ट्सआ नांगोन HSLC आरो HSनि गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना आपल'ड खालामनांगौ। बेनिफ्राय लोगोफोर एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन नाम्बार बेखौ होथारनांगोन। बेनिफ्राय जायफ्रा हमगार्ड ट्रेनिं दंखायो एक्सपिरियेन्स दङ नोंथांमोना आपल'ड खालामनो हागोन। बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट नांथारगौ नोंथांमोना बेखौ नांगोन। दा डमिसाइल PRC नांलाया नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों। नाथाय लोगोफोर जायफ्रा दङ नोंथांमोना लाबोनो हागोन जेब्लानोखि रानिं खालामगोन। नाथाय लोगोफोर दानिया जोंनियाव PRC फैया डाइरेक्ट जोङो डमिसाइल खालामनो हायो। दा बेखायनो नोंथांमोना डमिसाइल एप्लाइ खालामना लाबानो जाबाय आरो जेब्लानोखि रानिंआव फैगोन। थ' बेनिफ्राय नोंथांमोना जेब्ला रानिं फैगोन अब्ला गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना श' खालामनांगौ। जायफ्रा आपल'ड खालामदोंमोन एप्लाइ खालामनायाव बेखौनो होथारनांगोन अब्लासो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन। थ' बेनिफ्राय रानिंआ बेसेबां नांगौ आरो बेसेबां खालामनांगौ नोंथांमोना नायदो। दा फिजिकेलाव जायफ्रा हौवाफोर UB आव नोंथांमोना खारोब्ला 40 थागोन आरो 60 जाबाय AB आव थागोन। दा नोंथांमोना जायफ्रा हिन्जावफोर नोंथांमोनाबो AB आव खारोब्ला थ' 40 जागोन फिजिकेलाव। दा बेनिफ्राय हौवाफोरा खारनांगोन 30 to 100 मिटार्स खारनांगोन 14 मिनिट्सआव सिगांनि बादि नर्मेलानो। दा बेनिफ्राय लं जाम्पआ 335 सेन्टिमिटार मिनिमाम खनथाम चान्स मोननाय जायो गासैबो बथ साइड हिन्जावफोर हौवाफोर। दा नोंथांमोना एक्सेलेन्ट खारोब्ला 20 मोनगोन 10 मिनिट्सआव आरो जायफ्रा क्वालिफाइड जायो थ' नोंथांमोना 10ल' मोननाय जायो बेखौ बयबो मिथिखागौ। दा बेनिफ्राय माखासे गुबुन प्रसेस दङ सिनाप दङ। थ' नोंथांमोना सिनापखौ नायदो। थ' दानिया सिनाप होनाय लोगो लोगो 20 नाम्बार थागोन बेयाव अनलि हौवाफोरखौ लानाय जागोन बेनो जाबाय AB आव। जाय नोंथांमोना AB एप्लाइ खालामगोन अनलि AB आवल' जागोन बे सिनापआ। दा बेयावबो नोंथांमोना माखासे नाम्बार मोनदों 20नि बेनि गेजेराव जायफ्रा मिनिमाम खनब्रै खालामथारनांगोन खनब्रै खालामनो हायाबा डिसक्वालिफाइड खालामगोन आरो खनब्रै खालामनो हायोबा 10 नाम्बार मोनगोन आरो जायफोरा एक्सेलेन्ट खालामनो हागोन एबा 14 सिनाप्स खालामनो हागोन अब्ला 20 नाम्बार मोननाय जागोन। दा बेखायनो नोंथांमोना ट्राइ खालामबाय था प्रेक्टिस खालामबाय था आरो जायफोरा फिमेल नोंथांमोना खारोब्ला 1600 मिटार्स खारनांगोन बेनो जाबाय 8 मिनिट्सआव।
बे जाबाय लोगोफोर एबिनि आरो बेनिफ्राय मिनिमाम 244 सेन्टिमिटार बारनांगोन नोंथांमोना मिनिमाम जायफ्रा फिमेल थ' नोंथांमोना मिथिखागौ बयबो बेखौ दा बेनिफ्राय जोंहा थांसै माखासे सेलेक्सन प्रसेसआव मारै खालामनाय जामारो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम दानिया लोगोफोर एग्जाम दा एग्जामाव बेसेबां नाम्बार नोंथांमोना एग्जाम होनांगौ बेखौ नायदो बेजों लोगोसे नोंथांमोना जोबनायनि लामायाव फैबाय दा बे जाबाय रिटेन एग्जामाव 45 ल' जागोन माल्टिपल चइस टाइपनि जागोन लोगोफोर दा बेनिफ्राय कुइसना थागोन 45 टा कुइसन थागोन एबा 45 कुइसन थागोन आरो मोनसे नाम्बाराव नोंथांमोना 1 मार्क मोननाय जागोन आरो नेगेटिभ मार्किं गैबावासो आरो नोंथांमोननि सिलेबासआ मेथ्स थागोन इंलिश थागोन रिजनिं थागोन मेन्टेल एबिलिटि टेस्ट थागोन आसाम हिस्टरि जिअग्राफि पलिटि एन्ड इक'नमि थागोन आरो लोगोसे जेनेरेल एवारनेस थागोन जिके थागोन आरो कारेन्ट एफेयार्स थागोन थ' नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय सिलेबासखौ होखाजोब्बाय बेनिफ्राय एग्जाम पेपारा कुइसन पेपारा इंलिश एसामिस बड' आरो बेंगलि थागोन मोनब्रैनि गेजेराव नोङो जेराव कम्फर्टेबल बेयावनो लिरनो हागोन डेट मिन्स बड' रावजों नोंथांमोना आपकामिंआव अल आसाम एग्जामखौ होनो मोनगोन दा बेयाव अनलि लिरनाय गैया बिटिआर होनाय लोगो लोगो दा नोंथांमोना बिटिआर होनाय लोगो लोगो अनलि बिटिआराव मोनदोंमोन नाथाय नोंथांमोना आपकामिंआव अल आसाम बड' रावजों एग्जामखौ होनो मोनसिगोन दा जोबोद मोजां जादों नोंथांमोना बेयाव आरोबाव एक्सट्रा मार्कबो मोनदों बेनो जाबाय जायनि पार्सेन्टआ 45 निफ्राय 59 दङ जेरै एचएस एबा एचएसएलसि अब्ला 2 मोनगोन 60 निफ्राय 74 दङब्ला 3 मोनगोन बेनिफ्राय 75 दङब्ला नोंथांमोना 5 मोनगोन दा बेनिफ्राय एनसिसि दङ एबिसि ए थाबा 2 मोनगोन बि थाबा 3 मोनगोन आरो सि थाबा 5 मोननाय जागोन बेनिफ्राय अरेलाव 5 थागोन दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों दानिया फाइनाल मेरिट लिस्टआव बोरै खालामो नायदो दा कनस्टेबल इउबि बोथ साइड मेल फिमेलाव थागोन नोंथांमोनाहाय एग्जामाव थागोन 45 बेनिफ्राय लोगोफोर फिजिकेलाव थागोन 40 आरो लोगोसे एनसिसि आरो एकाडेमिकआव थागोन 10 आरो अरेलाव थागोन 5 दा गासैखौबो लानानै 100 जागोन दा बेनिफ्राय कनस्टेबल एबिआव थागोन मेल आरो लोगोसे ट्रेन्सजेन्डार थ' नोंथांमोना नायदो फिजिकेलाव 60 थागोन होनना बुंदों आरो लोगोसे एग्जामाव 45 थागोन नोंथांमोना एग्जामा 45 मोनजोबगोन आरो लोगोसे नोंथांमोना 45 टा कुइसन मोनगोन दा बेनिफ्राय एनसिसि 5 थागोन दा बेनिफ्राय अरेलाव थागोन 5 गासै 115 थागोन बे जाबाय कनस्टेबल एबिआव हौवाफोर आरो ट्रेन्सजेन्डार दा बेयाव दङ बेनिफ्राय फिमेल जाय नोंथांमोना हिन्जावफोर बे जाबाय कनस्टेबल एबिआव एप्लाइ खालामदों नोंथांमोननि एग्जामा 45 जागोन बेनिफ्राय फिजिकेलाव 40 थागोन एनसिसि 5 थागोन बेनिफ्राय अरेलाव 5 थागोन गासै 95 ल' दङ दा नोंथांमोना जायफ्रा मोजां नाम्बार मोनो थ' नोंथांमोननि साख्रिया जाना फैगोन दानि लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामनो हागोन कमेन्ट्स खालामनो हागोन हानायसेबांखौ रिप्लाइ खालामदों आरो लोगोसे माखासे समाव बिजि थायो लोगोफोर बेखायनो कमेन्ट्सखौ रिप्लाइ खालामजोबनो हायाखै दा बेखायनो नोंथांमोना फुल भिडिअ नायोब्ला गासैबो डिटेल्सखौ मोनखाजोबो आरो आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आरो बेनिफ्राय गोबां जबनि आपडेट फैगासिनो दं लोगोफोर नोंथांमोना फारि फारि एप्लाइखौ खालामजोबनो हासिगोन आरो नोंथांमोननि एग्जामा थाबैनो जानायनि लामायाव मानोना लोगोफोर दासान्दि गोबां जब ओंखारगासिनो दङ